बे समाव मोनद' हारिनो एसटि होनायखौ लानानै बाथ्रा बुंथिदों बिथां लोमस्राव दैमारि बिथाङा। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा बिथां लोमस्राव दैमारि बिथाङा गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे मोनद' हारिनो एसटि होनायनि सिगां 14टा एबा थाखानाय एसटिआ जेबो खहा गोग्लैयाबासो बे समाव बिटिसिनिफ्राय बा बिटिसिआ गनायथि होगोन होननानै बिथांखि लादोंखौ फोरमायथिदों बिथां लोमस्राव दैमारि बिथाङा। बे समनि मोनसे गिदिर खौरां बिग ब्रेकिं आपडेट लोमस्राव दैमारि जाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा बे मावफुं सोद्रोमाया मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव खुगा बेखेवदों। बिथां बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोनद' हारिनो एसटि होनायनि सिगांनो बे समाव 14टा एसटि बे 14टा एसटिनो बा एसटिनि रैखाथि एबा बिथांमोननि थाखानाय जाखिनि मर्यादा बेखौ जेरै दं एरैनो लाखिगोन जुदि नुहुरोब्लासो अब्लासो मोनद' हारिनो एसटि होनायनि जे बे समाव गनायथिखौ बिटिसिनिफ्राय होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लोमस्राव दैमारि बिथाङा। बे समनि मोनसे गिदिर खौरां मोनसे बिग ब्रेकिं आपडेट लोमस्राव दैमारि बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव खुगा बेखेवदों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा बिथां लोमस्राव दैमारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोनद' हारिनो एसटि होनायनि सिगां गिबि गिबियावनो मोन 14टा एसटि बा थाखानाय एसटिखौ नायग्रोनांगोन एबा बिथांमोननि जाखिनि मोनथाय बिथांमोननि जाखिनि जे सोरखारा होनाय बा सोरखारनिफ्राय मोननाय जाखिनि बेवहाय थानाय जे मोनथायफोर बे मोनथायफोरखौ जेबो खहा खालामाब्लासो बे समाव बिटिसिनिफ्राय गनायथिखौ होनाय जागोन मोनद' हारिनो होननानै बाथ्रा बुंथिदों एबा बिटिसिनिफ्राय बे समाव बिथांखि लादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लोमस्राव दैमारि बिथाङा। नोंथांमोना मिथिगौ जे आसाम नाङैनो मोनद' हारिनि एसटि होनायखौ लानानै दुंहाव थासारि जादों आरो बे आयदायावनो लोमस्राव दैमारिया बेफोरबायदि बेप्रुसार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे बिटिसिनि मोनद' हारिनो एबा आसामनि मोनद' हारिनो बे समाव जेबो खहा जायालासिनो मोन 14टा एसटिनि एबा थाखानाय एसटिनो अब्लासो 6टा हारिनो एसटि होनायनि गनायथिखौ बिटिसिनिफ्राय होनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लोमस्राव दैमारि बिथाङा। दा बिटिसिआथ' थिरांथा लाबाय सरकारि हिसाबै दे माने मोनद' हारिनो एसटि होनो थांनायनि सिगाङाव जाहाथे थाखानाय एसटिफोरनि जेबो हार्मफुल जाया जेबो खहा जाया आरो बे खहा जायैखौ लायोब्लासो जोङो गनायथि होगोन। यस जोङो जोंनि जाहाथे थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जानाङा ओंखायनो जोङो बाखिफोराबो जिहेतु एसटिखौ मोननो हास्थायदों बिथांमोना जुदि क्राइटेरिया दंब्ला क्राइटेरियाखौ बिथांमोना फिलआप खालामनो हायोब्ला बिथांमोना मोनगोन। बेयावथ' जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया। जोङो बादा होयोब्लाबो बा जेबो बुङाब्लाबो सरकारा जिहेतु बेनि सायाव मोनसे बेबस्था लाखाथारगोन बिथांमोना। ओंखायनो जोंनिफ्राय बुंनाय जादों जे थाखानाय एसटिनि जेबो खहा जायालासेनो जोंहा एसटि होनायाव जोंहा जेबो अजद गैया। बर' रायजो राजाफोरनि बेखौ खावलायगासिनो दं जे गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया जिहेतु एनअसि हरनाय बेखौ बोखांना लाफिननांगौ जिहेतु बिथांनि आखायावबो हारिखौ रैखाथि होनायनि बिबान दं। दा जोङो जिहेतु जोंबो गथै बाथ्राफोरखौनो जों सावरायदों जे बेसेबांनिखि खहा जागोन जाया बे गथै बाथ्राफोरखौ जों जिहेतु सावरायदों आरो जोंबो होनदों जोंनि खहा जानाय जुदि माबा मोनसे नुयोब्ला जोङो सरकारखौ जों खावलायगोन उनाव खहा जानाय जुदि नुयोब्ला जों खावलायगोन। खिन्थु दासिमथ' जों जेबो लाथ'नाय जों नुवाखै। ओंखायनो जों होननाय जादों मा थाखानाय एसटिनि जेबो हार्मफुल जानाङा बेनो आरोखि।